दिनैनि गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअआनो जाहैबाय डिजिटेल इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज सार्टिफिकेट एप्लाइ खालामनाय। आङो फुल भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना इमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ डिजिटेल बानायाखैब्ला बा इमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ बानायाखैब्ला नोंथांमोना गावनि मबाइलावनो बोरै इमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ एप्लाइ खालामनानै लानो हायो, आङो बेनि A to Z एप्लाइ प्रसेसखौ देखायगोन। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम। जोंनो इमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ गभर्नमेन्टनि जब आरो आसाम गभर्नमेन्टनि गोबां सोरखारि स्किमाव एप्लाइ खालामनो थाखाय बे इमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ जोंनो नांगौ जानानै फैयो। दानिया जोङो बेखौ बोरै एप्लाइ खालामो जोङो नायलांनोसै आरो नोंथाङा बेबायदिनो गोदान गोदान आपडेट डिटेल्स स्किम डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। आङो बेयाव बेबायदिनो गोदान गोदान आपडेट लाबोनाय जायो। जोङो दानिया नायदिनि बेखौ बोरै एप्लाइ खालामनो। नोंथाङा बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय गुगोलाव थांनानै सेवा सेतु नोंथाङा बेखौ सार्च खालामनांगोन। लोगोसे आङो नैबे पेजनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होना दोनगोन। नोंथाङा बे लिंकआव थुबाथाय नैबे पेजाव फैखागोन आरो नोंथाङा गुगोलाव थांनाबो सेवा सेतु लिरनानै सार्च खालामनो हागोन। दानिया नोंथाङा बेखौ गिबियावनो नैबेयाव लगिनआव थुनांगोन। नोंथाङा नैबेयाव लगिन नुदों, जोङो बेयाव रेजिस्टार खालामना लाग्रोनांगोन। गिबियावनो जोङो बेयाव लगिनआव थुबाय। लगिनआव थुनानै बेबायदि मोनसे पेज खेवगोन। नोंथाङा बेयाव नुनो मोन्दों सिटिजेन। नोंथाङा बे सिटिजेनाव थुनांगोन। नैबेयाव लगिन रेजिस्ट्रेसनाव नोंथाङा थुनांगोन। जोङो बेयाव थुबाय। दानिया बेबायदि मोनसे पेज खेवगोन मेरि पेहिसान होननाय मोनसे। नोंथाङा बेयाव गिबियावनो साइन इन खालामनानै लाग्रोनांगोन। बेयाव जोङो बेयाव गिबियावनो नैबे निउ इउजाराव थुनांगोन। नोंथाङा जुदि गिबिब्ला बे पेजाव गिबि फैदोंब्ला नोंथाङा नैबे निउ इउजाराव नोंथाङा थुनानै होनांगोन। जोङो बे निउ इउजाराव थुबाय। दानिया नोंथाङा बेयाव नोंथांनि मबाइल नाम्बारखौ होनांगोन। बेयाव साइन आप खालामनो थाखाय नोंथाङा नोंथांनि मबाइल नाम्बारखौ होबानो जाबाय आरो नैबे गिबिन नेमाव नोंथांनि नामखौ नैबेयाव होबानो जाबाय, नोंनि नामखौ। आरो नैबेयाव नोंथाङा इउजार नेम दोनबानो जाबाय। इउजार नेमा जाहैबाय नोंथांनि उपाधिखौ गिबियाव होनानै लास्टआव नोंनि नामखौ होबानो जाबाय आरो नोंथाङा स्ट्रं पासवर्ड दोनबानो जाबाय। नैबेयाव पासवर्डआबो नोंनि नामखौ दोननानै नोंथाङा 1 2 3 बेबायदि सिस्टेमाव दोनबानो जाबाय। नोंनि नामखौ गिबियाव हो आरो 1 2 3 स्टार हेस बेबायदि सिस्टेमाव दोनबानो जाबाय। पासवर्डखौ नोंथाङा नैबेयाव बहायग्रोनांगोन आरो नैबे कनफार्म खालामफिननांगोन। नोंथाङा नैबे बक्सआव आरो खेबसेबाव पासवर्डखौ खेबनै बहायनानै दानिया नोंथाङा नैबेयाव नोंथांनि जेन्डारखौ सिलेक्ट खालामबानो जाबाय, मेल फिमेल। आरो नैयाव नोंथांनि डेट अफ बार्थ, नैयाव डेट, इयाव मान्थ आरो इयाव इयारखौ होबानो जाबाय। आरो नोंथाङा इयाव पार्सनेल मेसेज होनांगोन नोंथांनि, आरो होआबा बेयाव नो कमेन्ट लिरबानो जाबाय नैबे बक्सआव। दानिया नोंथाङा नैबे केपसाखौ नोंथाङा माइनास खालामनानै नैबेयाव बहायना होबानो जाबाय एन्साराव। नोंथाङा बेखौ बहायखांनानै नैबेयाव एक्सेप्टआव थुनानै साइन आप खालामबानो नोंथाङा नैबे पासवर्डजों बेयाव लगिन जानो हासिगोन। जोङो दानिया बेखौ फिलआप खालामदिनि। जोङो दानिया बेयाव गासैबो डाटाखौ फिलआप खालामबाय। जोङो दानिया बेयाव साइन आप खालामनोसै। जोंनिया साइन आप जाबाय। जोङो मोनसे पासवर्डजों दानिया बेयाव लगिन जानो हासिगोन। दानिया नोंथाङा बेयाव एप्लाइ खालामनो हासिगोन। एप्लाइ खालामनो थाखाय नोंथाङा नैबे हम पेजाव फैफिननांगोन। नोंथाङा नैबे सार्चआव लिरनांगोन इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज। नोंथाङा बेबायदि लिरबानो जाबाय। जोङो दानिया बेखौ सार्च खालामबाय। सार्च खालामनानै बेबायदि मोनसे पेज खेवबावगोन। नोंथाङा नैबे गिबिनिखौ थुबानो जाबाय। गेजेर पेजाव गेजेराव थागोन बेयो। जाय बिथांमोना गोदानै बानायनो, नोंथांमोना रिनिउवेल बानायनोबाबो बेयाव हागोन। जाय बिथांमोना फ्रेस गोदानै बानायनो, नोंथांमोना नैबे एप्लाइआव थुबानो जाबाय गेजेरनियाव। जोङो बेयाव थुबाय। बेयाव थुनानै नोंथाङा नैबेयाव थुबानो जाबाय। एप्लाइ उइथ आदाराव थुबानो जाबाय। नोंथाङा बेयाव थुनांगोन। जोङो बेयाव थुबाय। दानिया जोंनिया बेयाव फर्मआ गेवबाय इमप्लयमेन्ट एक्सचेन्जनि। नोंथाङा बेयाव बे फर्मखौ फिलआप खालामनांसिगोन। बेयाव लिरनाय दंखायो नोंथाङा बे सार्टिफिकेटखौ 30 दिननि गेजेराव मोनगोन, बेयाव लिरनाय दं। आरो नोंथाङा बेयाव पे खालामनांगोन 30 रुपिस। नोंथाङा बेयाव चार्ज लायो। बेयाव नोंथाङा 30 रुपिसखौ पे खालामना होनाय लोगो लोगोनो डिजिटेल इमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ नोंथाङा मोननो हागोन। जोङो दानिया बे फर्मखौ बोरै फिलआप खालामो नायदिनि। नोंथाङा नैबेयाव गिबियावनो एक्सेप्ट खालामनांगोन नैबे टार्म्सखौ। दानिया नोंथाङा बेयाव नोंथांनि आधार नाम्बारखौ होनांगोन आरो नैबेयाव नोंथांनि स्टेटखौ अलरेडि बेयाव सिलेक्ट थागोन आरो नोंथांनि आधार कार्डआव नोंथांनि फुल नेमखौ नोंथाङा नैबे बक्सआव बहायना होनांगोन। जों दानिया बेखौ बहायदिनि।
जोङो दानिया बेयाव आधार कार्डखौ बेयाव बहायबाय आरो जोङो बेयाव नामखौ बहायबाय। दानिया जों बेयाव भेरिफाइ खालामसै। भेरिफाइ खालामनायाव जोंनियाव मोनसे अटिपि फैगोन। जों अटिपिखौ नैबे बक्सआव बहायनांगोन। जोङो अटिपिखौ दसे नेनोसै। जोंनिया अटिपिआ फैबाय, जों दा बेखौ भेरिफाइ खालामबाय। आधार कार्डजों भेरिफाइ जानाय लोगो लोगोनो दानिया बेबायदि मोनसे फर्म गेवगोन। नोंथाङा बे फर्मखौ फिलआप खालामनांगोन। जोङो दा बे फर्मखौ बोरै फिलआप खालामो नायदिनि। गिबियावनो नोंथांनि पार्सनेल डिटेल्स, नोंथांनि बेयाव नोंथांनि एप्लिकेन्टनि डिटेल्सखौ होनांगोन। गिबियावनो नोंनि नामा थागोन बेयाव। नोंथाङा बेयाव नोंथांनि जेन्डारखौ मेल फिमेल बेखौ सिलेक्ट खालामनांगोन। दानिया नोंथाङा नैबेयाव मबाइल नाम्बाराव नोंथांनि मबाइल नाम्बारा अट'मेटिक बेयाव सिलेक्ट थागोन। इमेल आइडिखौ नोंथाङा होबा होजागोन, होआबा जेबो खोथा गैया। नैबे गोजासिन थानायखौ नोंथाङा फिलआप बानायजोबथारनांगोन। दानिया नोंथाङा बेयाव फादार नेमखौ होबानो जाबाय। दानिया बे जोब्बाय। दानिया नोंथाङा बेयाव पार्सनेल इनफरमेसन होनांगोन। नोंथांनि बेयाव फादार नेमखौ होफिननांगोन, नोंथांनि बिफानि नामखौ, आरो नैबे मादार नेमाव नोंथांनि बिमानि नामखौ होनांगोन। आरो नैबे डेट अफ बार्थआव नोंथांनि डेट अफ बार्थखौ बेयाव फुल बहायना होबानो जाबाय। आरो नैबे कास्टआव नोंथांनि SC ST मा कास्टआव गोलैयो बेखौ बहायबानो जाबाय। दानिया नोंथाङा नैबेयाव सोंदों नोंथाङा एक्स सार्भिसमेन बा येसआव थुबानो जाबाय, नङाब्ला बेखौ न'आव थुबानो जाबाय। दानिया नोंथांनि बेयाव रिलिजन सोंदों। रिलिजनाव जोङो नैबे हिन्दुइज्मखौ सिलेक्ट खालामबाय। नोंथांनि रिलिजना मा नोंथाङा बेखौ सिलेक्ट खालामबानो जाबाय। दानिया नोंथांनि मेरिट स्टेटासाव नोंथाङा हाबा जादोंबा मेरिटआव होबानो जाबाय, जायाखैबा नैबे सिंगेलाव थुबानो जाबाय। दानिया नोंथाङा बेयाव नोंथांनि अकुपेसनखौ सोंदों, नोंथाङा मा मावो दासान्दि। बेयाव जोङो स्टुडेन्टखौ सिलेक्ट खालामबाय। नोंथाङा बेलेग मावोबा नैबे आदाराव थुबानो जाबाय। आरो नोंथाङा बेयाव नागिरना लाबानो जाबाय अपसनखौ। जोङो नैबे स्टुडेन्टआव थुबाय। दानिया नोंथाङा नैबेयाव आइडेन्टिटि टाइप नोंथाङा सिलेक्ट खालामनांगोन। बेयाव नैबेयाव दङ ड्राइभिं लाइसेन्स, पासपर्ट आरो भटार आइडेन्टि कार्ड। नोंथाङा बबे मोनसेखौ होयो। जोङो बेयाव भटार कार्डखौ थुबाय। दानिया भटार कार्डनि नाम्बारखौ नोंथाङा नैबे बक्सआव बहायना होनांगोन। दानिया नोंथांनियाव बेयाव आइडेन्टिफिकेसन मार्क, नोंथांनि देहायाव माबाफोर फिसा मार्क, नोंथांखौ सिनायनो हानाय बायदि मार्क नोंथाङा बबेयाव दं, नोंथांनि देहायाव, आखायाव, आथिङाव बबेयाव दं, नोंथाङा नैबेयाव लिरना होबानो जाबाय मार्कखौ। अब्लानो बेयो जोब्बाय। दानिया नोंथांनि बेयाव फिजिकेल, बेयाव नोंथांनि होबा होजागोन, होआबा बेयाव जेबो खोथा गैया। नोंथांनि हाइट, वाइट, आइ, सेस नोंथाङा बेयाव होबा होजागोन, होआबा बेयाव जेबो खोथा गैया, गोजासिन गैया बेयाव। दानिया नोंथाङा बेयाव आर इउ डिफिकालिटि एबोल नोंथाङा बेयाव सिलेक्ट खालामनांगोन। नोंथाङा बेयाव डिसेबिलिटिबा नोंथाङा नैबेयाव एसआव थुनांगोन, आरो नङाबा बेयाव न'आव थुबाबो जाबाय। बेयाव नोंथाङा डिसेबिलिटि प्रब्लेम गैयाबा जेबो, नोंथाङा नैबेयाव न'आव थुबानो जाबाय। दानिया नोंथाङा बेखौ खेबसे नायफिनना लाबानो जाबाय। जुदि गासैबो अकेबा नोंथाङा नैबे सेभ एन्ड नेक्स्टआव थुबानो जाबाय। जों दानिया बेखौ फिलआप खालामनोसै। दानिया जोङो बेयाव गासैबो डाटाखौ फिलआप खालामबाय। जोङो दानिया नैबे सेभ एन्ड नेक्स्टआव जोङो थुनानै होबाय। दानिया जोंनिया मोनसे बेयाव फर्म नोंथाङा बेयाव नुनो मोन्दों जोंनि पार्सनेल डिटेल्स फिलआप खालामनाया बेयाव साक्सेसफुलि सेभ जाबाय बेबायदि लिरनाय खिथिगोन। नोंथाङा दानिया बेयाव नोंथांनि पारमानेन्ट एड्रेसनि डिटेल्सखौ नोंथाङा बेयाव फिलआप खालामनांगोन। नैबे गोजासिनखौल' नोंथाङा फिलआप खालामबानो जाबाय। बेयाव नोंथांनि भिलेज, नोंथांनि गामि नामखौ नैबेयाव लिरबानो जाबाय। नोंथांनि पस्ट अफिस आरो नोंथांनि पुलिस स्टेसन, पिन कड, नोंथांनि डिस्ट्रिक्टखौ नोंथाङा बेयाव सिलेक्ट खालामबानो जाबाय। नोंथाङा मा डिस्ट्रिक्टआव थायो। दानिया नोंथाङा नैबेयाव नोंथांनि साब डिभिजनखौ सिलेक्ट खालामबानो जाबाय। जोङो साब डिभिजनखौ बेयाव मोनसे सिलेक्ट खालामबाय। दानिया नोंथाङा बेयाव नोंथांनि रेभिनिउ सार्कोलखौ नोंथाङा बेयाव सिलेक्ट खालामबानो जाबाय। नोंथाङा बबेयाव गोलैयो। दानिया नोंथाङा बेयाव नोंथांनि नोंथांनि रेसिडेन्टखौ नोंथाङा बेयाव सिलेक्ट खालामबानो जाबाय। दानिया नोंथांनि बे एड्रेसा सेमबाथाय नोंथाङा नैबे एसआव टिक खालामबानो जाबाय। जोङो दानिया बेखौ फिलआप खालामनोसै। जोङो दानिया बेयाव गासैबो एड्रेसखौ जोङो बेयाव फिलआप खालामबाय। जोङो दानिया नैबे सेभ एन्ड नेक्स्टआव जोङो थुनानै होबाय। दानिया जोंनिया एड्रेसनि खामानिया जोब्बाय। जोङो दा बेयाव इडुकेसनेल एन्ड स्किल डिटेल्सखौ जोङो बेयाव बहायनांगोन। जोङो दानिया बेयाव मा बहायनांगोन जों बेखौ नायदिनि। गिबियावनो नोंथांनि हाइस्ट इडुकेसनेल लेभेल, नोंथाङा बेसेसिम फरायनाय, नोंथांनि हिसाबै बेयाव सिलेक्ट खालामबानो जाबाय। आं हमना ला बेयाव 10खौ सिलेक्ट खालामबाय। दानिया नोंथाङा बेयाव नोंथांनि हाइस्ट एग्जामिनेसन पास, नोंथाङा बेसेसिम पास खालामदों, नोंथाङा बेयाव सिलेक्ट खालामबानो जाबाय नोंथांनि हिसाबै। दानिया बेयाव नोंथाङा इडुकेसन क्वालिफिकेसनाव नोंथांनि एग्जामिनेसन पास, नोंथाङा बेसेसिम पास जादों, नोंथाङा बेयाव सिलेक्ट खालामबानो जाबाय। नोंथाङा ग्रेजुवेट बा नोंथांनि मेजर इलेक्टिभ साबजेक्टखौ नोंथाङा बेयाव बहायबानो जाबाय। नोंथांनि साबजेक्ट आदार साबजेक्टखौ बेयाव बहायबानो जाबाय।
नैबेयाव नोंथांनि बर्ड इउनिभार्सिटिनि नामखौ नोंथाङा बेयाव लिरबानो जाबाय आरो नैबेयाव इन्स्टिटिउसन कलेज नोंथाङा बेयाव नामखौ बहायबानो जाबाय डेट अफ पासिं नोंथांनि बेसे सनाव पास जानाय नोंथाङा बेयाव लिरबानो जाबाय नोंथांनि रेन्ज नंखौ नोंथाङा बेयाव बहायबानो जाबाय आरो पार्सेन्टेज मार्कखौ नोंथाङा नैबेयाव बहायबानो जाबाय नोंथाङा बेसे डिभिजन मोनदों नोंथाङा बेयाव बहायबानो जाबाय नोंथांनि डिभिजनखौ फार्स्ट सेकेन्ड थार्ड नोंथाङा बेयाव बेबायदि बहायबानो जाबाय दानिया बे जोब्बाय दानिया नैबेयाव आदार क्वालिफिकेसन ट्रेनिं कर्स नोंथाङा जुदि आदार क्वालिफिकेसन ट्रेनिं कर्स लादोंबा नोंथाङा बेयाव बहायबानो जाबाय सार्टिफिकेटनि नेम नोंथांनि सार्टिफिकेटआव जि नाम दं बेखौ लिरबानो जाबाय इउज बाय सार्टिफिकेटनि इउज डेटखौ लिरबानो जाबाय डिउरेसन इन मान्थ नोंथांनि मान्थ बेसे मान्थ लानाय नोंथाङा बे मान्थखौ बे कर्सखौ बेसे मान्थ लानाय नोंथाङा बे मान्थखौ सिलेक्ट खालामबानो जाबाय आरो डेट अफ पासिं नोंथाङा बेसे सनाव पास जानाय बेखौ लिरबानो जाबाय दानिया नैबे स्किल क्वालिफिकेसनावबो नोंथाङा स्किल क्वालिफिकेसन दंबा नोंथांनि एग्जाम डिप्ल'मा सार्टिफिकेटखौ नोंथाङा बेयाव बहायबानो जाबाय नोंथांनि सेक्टर कर्स जब रुलखौ नोंथाङा बेयाव लिरबानो जाबाय डिउरेसन सार्टिफिकेट आइडि आरो एग्रिमेन्टखौ नोंथाङा बेयाव लिरबानो जाबाय दानिया नोंथाङा नैबेयाव लेंगुवेज नोंथाङा मा लेंगुवेज रोंगो नोंथाङा बेयाव लिरबानो जाबाय नोंथाङा बेयाव फरायनो आरो लिरनो आरो बुंनो रोङोबा बेबायदि सिलेक्ट खालामबानो जाबाय नोंथाङा नैबेयाव एड खालामजागोन नोंथाङा मा लेंगुवेज रोंगो बेबायदि नोंथाङा सिलेक्ट खालामबानो जाबाय बेयाव दानिया जोङो बेखौ गासैखौबो फिलआप खालामनोसै जोङो दानिया बेयाव गासैबो डाटाखौ फिलआप खालामबाय जोङो दानिया बेयाव सेभ एन्ड नेक्स्टआव जोङो थुना होबाय दानिया जोंनिया इडुकेसन आरो स्किल डिटेल्स बहायनाया जोंनिया साक्सेसफुलि सेभ जाबाय दानिया नोंथांनि वर्क एक्सपिरियेन्स डिटेल्सखौ नोंथाङा बेयाव बहायनांगोन नैबेयाव नोंथांनि कारेन्ट इमप्लयमेन्ट स्टेटासखौ नोंथाङा दा मा मावगासिनो दं नोंथाङा बेयाव बहायबानो जाबाय नोंथाङा नैबेयाव आङो बेयाव आनइमप्लयमेन्टखौ आं बहायबाय दानिया बेयो जोब्बाय नोंथाङा नोंथांनि माबाफोर मावोब्ला नोंथाङा नैबेयाव बहायबानो जाबाय नोंथांनि इमप्लयार नेचार अफ वर्क नोंथांनि फ्रम टु नोंथाङा बेयाव गासैबो डाटाखौ बहायबानो जाबाय दानिया आङो बेयाव आनइमप्लयमेन्टआव बहायबाय दानिया आं बेखौ सेभ एन्ड नेक्स्टआव थुबाय दानिया नोंथांनि इमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ बबेयाव दं नोंथाङा बेयाव सिलेक्ट खालामनांगोन नोंथांनि इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज अफिसा बबेयाव दं आङो नैबेयाव जोंनिया नलबारियाव गोलैयो नैबे डिस्ट्रिक्ट इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज नलबारिखौ आङो सिलेक्ट खालामबाय दानिया बेखौबो आङो सेभ एन्ड नेक्स्टआव थुबाय दानिया नोंथाङा बेयाव मोननैसो डकुमेन्ट आपल'ड खालामनांगोन बेयाव मोननैसो डकुमेन्ट आपल'ड खालामनांगोन बेयाव नोंथांनि प्रुफ अफ रेसिडेन्सआव नोंथांनि बेयाव भटार कार्डखौ नोंथाङा आपल'ड खालामबानो जाबाय आरो नैबे एज प्रुफआव नोंथाङा स्कुल सार्टिफिकेटखौ आपल'ड खालामबानो जाबाय आङो बेयाव आपल'ड खालामबाय दानिया नोंथाङा बेयाव कपि अफ कास्ट सार्टिफिकेटआव नोंथांनि कास्ट सार्टिफिकेटखौ बेयाव आपल'ड खालामबानो जाबाय दानिया नोंथांनि बेयाव इडुकेसनेल क्वालिफिकेसनाव नोंथांनि पास जानाय सार्टिफिकेटखौ मेट्रिकनि बेखौ बर्डनि सार्टिफिकेटखौ आपल'ड खालामबानो जाबाय बेयाव दानिया नोंथाङा बेयाव नैबेयाव नोंथांनि आधार कार्डआव नोंथाङा बेयाव आधार कार्डनि फट'खौ आपल'ड खालामबानो जाबाय आरो नैबेयाव नोंथांनि फट' आरो नैबेयाव सिगनेचारखौ नोंथाङा आपल'ड खालामबानो जाबाय दानिया नोंथाङा नैबे टिकआव थुनानै नैबे सेभ एन्ड नेक्स्टआव थुनांगोन पेमेन्ट दाननो थाखाय जोङो दा बेयाव थुनोसै जोङो नैबे डिक्लेरेसनाव थुनानै जोङो नैबे सेभ एन्ड कन्टिनिउ नेक्स्टआव थुबाय दानिया बेबायदि रिभिउ एप्लिकेसन मोनगोन नोंथाङा बेयाव नोंथांनि डाटाखौ नोंथाङा भुल जादोंब्ला बेयाव एडिटआव थांनानै एडिट खालामना लाफिननो हागोन आरो नोंथाङा बेयाव गासैबो अकेबा नोंथाङा नैबे मेक पेमेन्टआव थांनांगोन फैसा दाननो थाखाय पेमेन्ट दाननो नोंथाङा बेयाव 10 रुपिस बेयाव चार्ज लागोन जों नैबे पेआव थुनांसिगोन पेमेन्ट दाननो थाखाय मेक पेमेन्टआव दानिया बेयाव पेमेन्टनि अपसना गेवबाय नोंथाङा बेयाव 10 रुपिस पे खालामनांगोन नोंथाङा नैबे पेमेन्ट गेटवेआव थुबानो जाबाय आरो नैबेयाव बेंकखौ नोंथाङा सिलेक्ट खालामबानो जाबाय दानिया नोंथाङा नैबे आइ एग्रियाव थुबानो जाबाय दानिया नोंथाङा प्रसेस फर पेमेन्टआव थुबानो जाबाय जोङो बेयाव थुबाय दानिया बेयाव एक्सिस बेंकनि मोनसे बेबायदि पेज गेवगोन नोंथाङा नैबे टार्म्स एन्ड कन्डिसनखौ एक्सेप्ट खालामनानै नोंथाङा नैबेयाव नोंथांनि UPI आइडिखौ होबानो जाबाय UPI आइडिजों नोंथाङा भेरिफाइ खालामनानै बेयाव पेमेन्टखौ दानजागोन जोङो दानिया बेयाव UPI आइडिखौ बहायनोसै जोङो दानिया बेयाव UPI आइडिखौ बहायबाय आरो नैबे केपसाखौ जोङो नैबेयाव बहायबाय दानिया जोङो नैबे कमप्लिट पेमेन्ट अन फनाव जोङो थुनानै होनांगोन जोङो बेयाव थुबाय जोंनियाव पेटिएमआव फैबाय 10 रुपिस जोङो बेखौ दानिया पे खालामनांगोन
जोङो दानिया बेयाव पेआव थुनानै जोङो बेखौ पे खालामहरनांसिगोन। जोंनिया पे जाबाय। दानिया नोंथाङा बेबायदिनो इमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ अनलाइन मबाइलावनो बानायनानै लानो हागोन नोंथाङा मोनफा मोनफा स्टेपखौ फल' खालामनानै। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामबानो जाबाय, शेयार खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअआ।